Masih di sini manirok. 1 2 3 4 5 6টা অনলাইন ni manwi और से प्राय 4-5 हाजारनि माल दङ 4-5 हाजारनि माल अमखै बिनि पेकिं नमखै manwi और जेसेबां खालायसाय माने करखा आटासे खायजाक आनि बाबा आटा खायमानि साबो मुथुं नों माना आटा खालायसाय माना जतन मुइरक संसाय मानो अखा कैमरा इक यासिका कैमरा तुम जतन अनलाइन किना हरमानि इक थास ना हंदे कैमरा नाइतंदी इक हदि अबरा बस थास और माखे बकला बिक आं खुलगि फुनुगन हदि इक बस थास मैगंखा और माइमी रक बलायनो थगो म देखे खलबि रुवाइक हदि थास आं फुनु तंग नाइतंदी अमर बेलायनो नाइथक दाबो दाम अनलाइन किना हरमानि गोबांना म पाका बकसम मानै बकसम मिसलै दंखा नाहदि थासका आरो प्राय 4-5 हाजारनि मानै दामनि मानै दङ माखो खलबजाक म खलकाय नाइतंदी गमखा कैमरा फटरक बुमानि म दामनि कैमरा कैमरा से मारु प्राय 12-15 हाजार कैमरा नि दाम नाहदि इक अम कैमरा खाम हम्बा संस नाइतंदी आं नोंनो तैबो फुनुगन हामबाय।